खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमालु बाथौ थानसालिनि फोथाराव दिनै दुलाराय बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादा सेथि सांग्रांथि मेल खुङो। आरो बे मेलाव गासै 6था बियाबजों जथायै खुंगा सेथि दुलाराय बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादा सेथि सांग्रांथि मेल खुंदों। लोगोसे बे दिनैनि दुलाराय बियाब बाथौ गौथुम माइनाव आफादा सेथि सांग्रांथि मेल खुंनाय हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि मुस्रिमा रेबिका उजिजों लोगोसे बोसोनगिरि निजोरा बसुमतारी आरो बे धोरोमनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय माइनाव बिथांमोनहाबो नुजाथिफैयो। आरो बे गौथुम माइनाव आफादा सेथि सांग्रांथि मेल खुंनायावनो माइनाव आफाद जानानै धोरोमनि थाखाय माबायदि खामानि मावलांनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै सावरायो। बेनि अनगायैबो समाज फोसाबनाय आरो धोरोमखौ सिबिनायनि सायाव लाइमोनस्रिफोरा माबायदि सांग्रां जानांगौ बेनि सायाव गुवारै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। खुलुमनाय बावबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम। ओरैनोथ' आङो सेन्ट्रेल माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि। दा बेहाय बिथांमोना खावलायनाय बायदि आङो नुजाफैदों। दा बेहाय गासै बिश्वनाथ जिल्ला माइनाव आफादनि सिङाव 6था बियाब आफाद दङ। आरो बेखौ लानानैनो दिनै सांग्रांथि मेल खुंनाय जादों आरो दा सांग्रांथि मेलाव माखासे थांखि लाबाय। थांखिया बेनो बर' आइजो सासे गोख्रों बर' आइजो जानो थाखाय बेसेबां क्वालिटि नांगौ बेनि सायाव सावरायदों। आरो धोरोमनि बेलाजों लोगोसे समाज बिथिङावबो माबायदि राफोद जानांगौ आरो न'खर समाज ओनसोल बेखौ लानानै बोरै डेभेलप खालामनांगौ बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों। माइनाव आफादनि मिरुनि सासे दैदेनगिरि जानानै जोङो धोरोमखौ सिबिनांगौल' माबायदि सिबिनांगौ बेखौ माइनाव आफादनिफ्राय एसे खावलायनो धोरोमखौथ' जोङो धोरोम होननानै बुङोबा जोंहा बुहुमाव गोबां धोरोम दङ। खिन्थु गासैबो धोरोमाव सासे इसोरानो धोरोम होननानै बुङोबा जोङो जाय मानसिया धोरोमा मोनसे बारि बायदि बे बारिनि सिङाव थायोबा मानसिफ्रा इनाय अनागार सिखाव दाखायत जानो हाया। आरो बे धोरोमखौ जोंनो नांथारगौ। आरो समाजनि गेजेराव धोरोमनि माखासे तत्व एबा बाथ्राफोरखौ लाबोनायनि थांखियानो जादों मानसिया जुनाद बायदि थांनानै थानो हाया। मानसि समाजा मोनसे ससियेल लाइफ नङा होमबा? बे ससियेल लाइफखौ जोङो बोरै दानो हागोन जाहाथे जोंनि गेजेराव आबहावाया गाज्रि जाया, गाज्रि गथ' जोनोम जाया बा नांलाय खमलाय दानथार सुथार बा बिमा बिफानि गेजेराव नांलाय खमलाय जाया बेफोरनि थाखाय जोंनो धोरोमखौ नांगौ। ओंखायनो बे धोरोमनि सिङाव जुदि जोङो समाजखौ दैदेननो हायोबा मोनसे मोजां थासारिया फैयो आरो आबहावाया मोजां जायो आरो समाजा दावगानाय फारसे हाबा मावलांनो हायो। आरो बेखायनो जोंनो धोरोमखौ जोंनि गेजेराव राफोद गोख्रों आरो न'खरफोर दानाय समाज बिथिङाव दानाय धोरोमनि आरो राजनीति समाज गेजेरावबो राफोद जानो थाखाय बेखौनो एवारनेस होनाय जायो। आइजो माहारिखौ सांग्रांथि लाखिनांगौ मा हाबाफारि मावनांगौ? सांग्रांथि जानायनि थाखायथ' जोङो एवारनेसखौनो होनांगोन, गुबैयै बुंनांगोन, जोङो फोरोंनांगोन। मानोना गुबुन हारिजों रुजुयोबा बर' आइजोआ दिनैसिम उन जानानै दङ। लेखा फरायनायाव लेखा सोलोंथाइ आयदायावबो जोंनि बर' माहारिया माइनावफोरा खम जानानै दङ। दा बेनि बिथिङानो जादों मोनसे हारिखौ जौगाहोनोबा सिगां आइजोफोरा जौगाहोनांगोन। मानो होनना जों बुङोबा जों बयबो मिथियो जाय माहारियाव माहारिया जौगाया बेनि आइजोफोरा जौगाया। बे जौगायै हादरखौनो जौगायै समाजखौनो आनडेभेलप होननानै बुंनाय जायो। ओंखायनो जोंनि माइनावफोरा जौगाबासो जोंनि न'खरा मोजां जागोन आरो न'खरा मोजां जाबासो समाजा मोजां जागोन, गथ' गथायफ्रा मोजां जागोन। जाहाथे मोनसे गोजौ थाखोआव थांनायाव बारायनायाव सहाय जागोन सानो आरो ओंखायनो जोङो एवारनेस होनाया गोनां होननानै सानदों आरो। नोंथाङा माइनाव आफादनि जानानै सोंनो लुगैयो जोंनि माइनाव आफादनि माखासे आइजोफोर बा लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जायगायावहाय खामानि मावनो थिनहरनाय जायो आरो बेफ्राव गोबां जाथाय जानानै फैयो। बेखौ मा बुंनो सानगोन? बेथ' मोनसे धोरोमनि बाथ्रा होननानै सानजाया। बेहाय जोङो बर' हिसाबैथ' जोंहा गुबैयै गोबां धोरोम दङ। दा बेखौ जोङो धोरोमनि बेलायाव लाबोआबासिनो बेखौ जोङो बर' समाजनि बेलायाव लाबोनांगोन। आरो बेथ' जोबोद गाज्रि। गुबुन गुबुन गोजान जायगायाव जोंनि आसामावनो जोङो गोबां खामानि दङ। बे खामानिफोरखौ गारनायफोरखौ बेंगालराव हरनाय, बिहाराव हरनाय, केरालायाव हाबा मावनाय, दिल्लीयाव हाबा मावनाय नुयो। दा बेहाय गाज्रि जाथायफोरा फेसबुक आरो इउटुबावनो होगासिनो दङ।
दा बिदिनो जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां गाज्रि जादों आरो दा बेनि बिथिंखौथ' नागिरनानै जों माने बुंनो थाङोब्ला जों गिबियाव न'खरखौनो होनांगोन गारजेनफोरखौनो होनांगोन बेनिफ्राय ओनसोलखौ होनांगोन आरो बिनि अनगायै जुदि जोङो बिथांमोनखौ बादा होनोबा जोङो जोंनि लकेलाव मा हाबा मावनो हायो माखासे इन्डास्ट्रिफोर गायसननायनि खोथा जों सिन्था खालामनांगोन आरो बिथांमोननो हाबा होनो हानाय एबा माबा मोनसे खामानि होनो हानाय ओनसोलफ्राव गोबां इन्डास्ट्रि फेक्टरि बा आबाद मावनायाव जोङो नारसिननानै डेभेलप खालामोबा बिथांमोना जायगायाव थानायनि खोथाखौ सिन्था खालामनो हायो आरो दानि जाखांफुनाय लाइमोनसिफ्रा बांसिनानो धोरोम बिथिङाव गोसो होयैखौ नुनो मोनो बिनि सायाव मा फोरमायगोन लाइमोनसाफोरा धोरोमाव दायो जोङो लाइमोनसाफोरखौ धोरोमाव मा होनो गोसो होयैखौथ' जोङो गोबांखौनो नुदों आरो धोरोमाव गोसो होनानै धोरोमनि बाथ्राफोरखौ मोजाङै जुदि सोलोङोबाथ' इनाय हाबा अनागार हाबा गाज्रि हाबाखौ मावनो हाया बिनि जाथाया माने माखासे जों बुंनो थाङोबा सासे गथ'खौ उन्दैनिफ्राय बेसेबांसिम धोरोमनि बाथ्राखौ बुंनांगौ बे बाथ्राखौ न'खर जोङो मोनथिहोजोबनो हायाखै आरो माने बर' न'खरफोराव दासिमबो धोरोमनि बाथ्राफ्रा बारा हाबाखै आरो न'खरफोर गुरुं जानायनि थाखायनो माखासे गथ'फोरखौ आवसारिखांनायाव माने देरजासिम माने मोनसे समाजनि आखल बे आखलखौ गथ'फोरनो सोनो हायैयाव गथ'फ्रा गाज्रि जादों आरो चेनेलखौ आं साबायखर बावनाय थाग्रोबाय दिनैनि बे गोथार खालाराव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा मोनसे सांग्रां मेल लानाय जादों बे मेलाव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 10था बिजाब दं 10था बिजाबनिफ्रायबो गाजा गोमजा माइनावफोरा नुजाफैनो हादों मोजाङैनो जाफुंदों बे बिजाबा आं साबायखर बावदों जोंनि गासै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासैबो माइनावफोरा जोंनि बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय फेहेरनाय फोगोमनायाव गोबां गोसो गुदुं गासिबो जोंनि हाबाफारियाव धोरोम जौगानाय रां रुफानि खेथ्रआव गथ' गथाय फोरोंनाय गासिबो माबायावहाय जोंनि माइनावफोरा बाहागो लायो बेनि थाखायनो आं दिनै बिश्वनाथ जिल्लानि गाहाय आफादगिरि माइनावनि जानानै आङो गासै जोंनि माइनावफोरखौ साबायखर जिउनां सोद्रोमा लानायाव माखासे रायजो राजा माइनाव मा खावलायगोन जोंहा जिउनां सोद्रोमा लानायाव बेयाव जेबो जोंनि माइनावफोरनि जेबो बादा गैया मानो होनोबा जों जिउनां सोद्रोमा जानो हायोबा सासे इसोरनि जों थान्दै जानो हायो मानो होनोबा जोंनि मावनो गोनां हाबाफोराव जों इसोरनि नामाव माबा मोनसे गरसे गरनै रां दान होनानै जों मावनो थाङोब्ला जोंनि साननाय जोंनि मावनांगौ हाबाफोरा जों जाफुंलांनो हायो बेनि थाखायनो जों धोरोमनि मुङाव जिउनां सोद्रोमा जानायखौ जोंनि माइनावफोरा गासिबो सापर्ट आरो माबाफोर हाबाफारि लाफाबावनाय जादों जों बेवहाय बेलेग हाबाफारि लानाय जायाखै हाबाफारि माने जों थांखि लानाय जादों जोंनि माइनावफोरा माने हानायमानि जों मोनफ्रोमबो बियाबाव जोङो बियाब हाबनानै माइनावफोरा जों माइनावफोरखौ जों सांग्रां खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों बे दिनैनि बे मेलाव मोनबेसे माइनाव आफादफोरा बाहागो लाफैदों दिनैनि बे मेलाव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव माने 10था बिजाब दं नालाय 10था बिजाबनिफ्राय माइनावफोरा गासिबो बाहागो लाफैदों